खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। सारन्थाइ प्राइभेट लिमिटेडनिफ्राय मानास हाग्रामानि भुयापारा रेन्जनि बाकरदहा केम्पनि साखाथियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। सारन्थाइ प्राइभेट लिमिटेड प्रडिउसार ममता महिलारिनि दैदेननायाव मानास हाग्रामानि भुयापारा रेन्जनि बाकरदहा केम्पनि साखाथियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि जाखांफुनाय प्रडिउसार ममता महिलारिया सारन्थाइ प्राइभेट लिमिटेडनि गेजेरजों बर' हारिनि गोजाम मुगानि रायजो जाबोनाय जारिमिनखौ लानानै मोनसे आबुं सावथुनबो शुटिं लागासिनो दं। नाथाय बे सावथुननि मुंखौ दासिम थि खालामनाय जाथ'वाखै। शुटिंनि खामानि आबुं महर लाखांनायनि उनावसो रोखा खालामनानै फोसावगोनखौ फोरमायदों प्रडिउसार ममता महिलारिया। बे सावथुनखौ आबुं महर होनो थाखाय स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों सानसुमा बर'आ आरो डाइरेक्टर महरै बिबान लादों राजा नार्जारिया। सारन्थाइ प्राइभेट लिमिटेडनिफ्राय ओंखारनो गोनां सावथुनाव गाहायै फाव खालामदों अम प्रकाश खेरखातारि, हेलेना दैमारि, सोरां नार्जारि, थाख्लाय नार्जारि, महिनी रामसियारि, रुबुल बर', जेनिफार दैमारि आरो गोबां गोजाम गोदान महरगिरि बिथांमोना। फिल्माथ' दा जोङो नामखौ डिसक्ल'ज खालामथ'वाखै, खिन्थु फिल्मनि बागै गोबां खोथा खोन्थानो हागोन। एज इन गिबियावनो आं दिनैनि नैबे सान, जिहेथु जों बिराद पजिटिभ मोनसे बुस्थुखौ लानानै जों दिनैनि डेखौ स्टार्ट खालामबाय। बेनो जाहैबाय जों दिनै मर देन 100 सेपलिंस जोङो बिफां फुलि जों गायदों। दिनैनि दिनाव जों बयनिबो थाखाय बिराद मोनसे positive day. 100 of trees we planted already. नैबे बेनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि जायबा प्रडाक्शननि जाय मेइन जोंनि मेडाम, बेखौ आङो साबायखर बावनो सानो, मानोना बिथांनि थाखायसो दिनै जोंनि नैबे प्लेन्टेसना पसिबोल जादों। आरो नैबे गासिबो सारअन्थाइ प्रडाक्शन, जिथु गोदानहै सारअन्थाइ प्रडाक्शन होननाय मोनसे प्रडाक्शन खुलिदों, नैबे प्रडाक्शननिफ्राय बे इनिसियेटिभखौ लानाय जादों। बिराद पजिटिभ, because नैबे सारअन्थाइ प्रडाक्शना जेरैबायदिहाय गोदान, जेरैबायदिहाय दा जों सारअन्थाइ प्रडाक्शनखौ मोजांहाय फेदेरनांगोन, फोलावनांगोन, बेबायदिनो मोनसे सिम्बलिकेलि मोनसे नैबे बिफां गायनायखौ जों लादों। मानो होनबा बिफां फांसेखौ जों गायना दोनोब्ला जाया, बेखौ जोङो दै होनांगोन, मोजाङै बेखौ जोथोन लाखिनांगोन। बेबायदिहायनो सिमिलारलि जोंनि बे बिफाङा जेरैबायदिहाय गोदान आरो नैबे प्रडाक्शनाबो गोदान, बे टुगेदारलि ग्र' जाथों होननानै मोनसे सिम्बल अफ काइन्ड एन्ड जोंनि नेचारखौ लानानै जों बे इनिसियेटिभखौ लानाय जादों। माबायदि एक्साइटेड? एक्साइटेड because जोंनि इन्डास्ट्रियाव आं बांद्राय खामानि मावाखैबाबो एसे जिखिनि मावदों, बिराद आलदा एक्सपिरियेन्स मोनसे मोनदों बेवहाय। मानो होनोबा आं जेसेबांखि दिनैसिम मावबोबाय, बेवहाय एज इउजुवेल जोंनि सोलिफुबाय थानायनि ससियेल मेसेज बा जोंनि गासिबो एज इउजुवेल स्ट'रिखौ लानाय जायो। खिन्थु नैबे प्रजेक्ट आंनि थाखाय बिराद स्पेसियेल। मानो होनबा नैबे मुभिया जोंनि बर' हारिनि गोबां जिनिसखौ देखायनाय जादों। बेवहाय जों 100 इयार्स बिफर जोंनि आबौ आबैमोना, जोंनि फर फादार्सफ्रा माबायदिहाय लेभलिहुड माबायदिमोन बिथांमोननि, आरो बेखौ देखायनाय जादों। आरो गासिबो बुस्थुआ माने लाइक रिक्रियेसन जागासिनो बेवहाय, because already 100 इयार्सनि उनाव जों दङ, because बेफोर बुस्थुआ दा गैला, खिन्थु बेफोर बुस्थुखौ जों क्रियेट खालामफिननाय जादों। बे बिराद मोनसे गिदिर खोथा, मानो होनबा बेबायदि दा क्रियेट खालामफिननाया जोबोद खस्थ'नि खामानि। थेवब्लाबो जोंनि प्रडिउसारा, she is very keen to it. बिथाङा जोबोद गोसो होनानै बे खामानिखौ लादों आखायाव, आरो बे बयबो बे खामानिखौ मावनो हाया। आरो I'm very grateful to her that बिथाङा बेखौ माने आग बारायबोदों आरो बेबायदि मोनसे सावथुन बानायनो थाखाय। नोंनि रला मा? आंनि रलखौ एक्सुवेलि डिसक्ल'ज खालामथ'नो हानाय नङा। सावथुनखौ बयबो नायनांगोन, अब्लासो जोंनि नैबे सावथुना माबायदि मा जागोन बेवहाय बेखौ मिथिनो मोनगोन आरो। सारअन्थाइ फिल्म प्रडाक्सनाव आं दिनै बे फिल्माव मोनसे मोजां रल मोनदों होननानै आं निजिस्स'। दा बे फिल्मा जोब्बायानोसै, लास्ट एन्डिंसिम दं। अब्ला नैबे फिल्माव मोनसे बुस्थुखौ मोनफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जे बे फिल्माव बयबो रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि हारिमुवारि गासैबो बिथिंनिफ्राय नुनो थांगोन। मोनसे गोदान महर बे फिल्मा दिन्थिगोन। बेखौ नायनानै बयबो मोनसे गोजोननाय मोनगोन। गोदो गोदाय बर' आइ आफा मोना माबायदि रायजो जाबोदोंमोन, बे फिल्माव मोजाङैनो बेरखांहोनो हाबाय। आरो नंगुबैयैनो जे मेमा बे फिल्मखौ जे गोसो गोथार गोथौ गोसोजों दिनै आवगायबोनानै बे फिल्मखौ दिनै बाया मेङा दिनै बे फिल्माव दिनै गोसो होनानै जोंनि हारिमु आयदाफोरखौ गासैबो फारि फारि दिन्थिनायजों लोगोसे रायजो जानायजों आरो जोंनि बर'फ्रा माबायदि गावखौनो रैखाथि खालामनो थाखाय माबायदि दावहा नाङोमोन, एसेब्लाबो एक्सन हिसाबै बेयाव दिन्थिनाय जादों। दा बे फिल्माव बयबो रायजो राजाफ्रा बे फिल्मखौ नायनानै गोजोननाय मोनगोन। आं जोबोद हेपि दे बे फिल्माव आं बायदि आर्टिस्टआ जे मोनसे खाबु मोनदों। बेनिखायनो आं गिबियावनो thanks होदों मेमखौ आरो सारअन्थाइ फिल्म प्रडाक्सनखौ। Thank इउसै आरो बयखौबो खावलायनाय थाबाय, बयबो रायजो राजाफ्रा अनसायनाय होगोन होननानै। बे 2025। रिसेन्टलि आं मोननै फिल्माव एग्रिमेन्ट जाबाय। दा फैगौआव एसे जाबावनो हागौ, एसे कन्टेक्टआव दं। मा मा प्रडाक्सनाव कन्टेक्ट जादों आरो? प्रडाक्सनखौथ' माबाथ'वासै, ओरैनो मोननैया एम सानजारां ना बेनायाव आरो नैबे मोनसे, बे मोननै बे कमप्लिट जाखांबासो आं गुबुनखौ एग्रिमेन्ट खालामसिगोन आरो। नैबे सारअन्थाइ प्राइभेट लिमिटेड प्रडाक्सनाव जे नोंथाङा फाव खालामदों, एसे डाइलगखौ होनो हागोन नामा? नोंथाङा माबायदि रल लादों? बेखौ होथ'ला, मानोना मेमा ओरैनो माबाखौ होथ'नो होआखै दा। डिक्लार खालामनो हागोन? डिक्लेयार खालामनो होआखै। जोंना गोदानै दानाय सारअन्थाइ प्राइभेट लिमिटेडनि आन्डाराव सारअन्थाइ प्रडाक्सन सिनेमा मोनसे सावथुन मोनसे बानायनाय जादों। मा नाम? बर'नि। आं नामखौ दिनै डिक्लेयार खालामथ'ला, खारन जोंहा आरो बुरजा खामानि दंबावो। फिल्म नामा होमबा क्लियार नंथ'वा? क्लियार, खिन्थु जोंहा मेरला पस्ट प्रडाक्सननि खामानि थांबावो आरो बेकग्राउन्ड मिउजिक बेफोर गासैबो दंजोबो नालाय, ओंखायनो दा जों नामखौ लाथ'ला। आरो बे जोंनि प्रडाक्सननि मेइन पारपासा जादों, जेरै गोदोनि मानसिफ्रा बिसिम लाबोबाय हारिमुखौ, जों बे माने गारिखौ आरो एसे बोखोनानै लांनो हायो नामा, जोंनि मोनसे गोसोनिफ्राय बोलो। ओमफ्राय दिनै बेयाव बिफां गायनाय जादों। बिफां गायनायनि मेइन पारपासानो जाबाय, जोंनि गामियाथ' एकदम सोमखोरखामोन गोदो, दा एसे एसे लांदां जाहांबाय। बेखौ जों आरो सोमखोर खालामफिननायनि मोनसे थांखि आरो बेनिफ्राय मोजांसिन टाइम मोनसे सम आरो माहाय मोनबावनो? दिनै मेरला मानसि बाव गेदार जानानै दङ आरो बाव थानाय बयबो सुबुङा जाहाथे गोसोआव थाथों आरो जों जेराव थाङो बावनो बिफां गायलांथों। सोर सोर आर्टिस्टफ्रा बाहागो लादों बे फिल्माव? बाव जोंनि नाम एक्टराथ' जाबाय जोंना सोमखोर सोरां, हेलिना, महिनि बायदेव आरो सबसे सिनियर आर्टिस्टआव दङ जोंना थाख्लाय, थाख्लायना नामाथ' आं मिथिला, जे अम प्रकाश दं। ओमफ्राय दुथां गिदिरा मा नाम मोनलाय सासेया? रुबुल दङ, बेनोसै। माब्ला? आसलथे डाइरेक्सनासो, डाइरेक्टर आरो डिअपियासो डिसाइड खालामनो हागोन जों माला दिहुननो हायो, खारन पस्ट प्रडाक्सननि खामानिया मेरला थायो। माला दिहुननो हायो, 2025 टारगेट, खिन्थु बबे मासाव ओंखारगोन बेखौ जों दा बुंथ'नो हानाय नङा आरो।